हेल' लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। कारेन्ट डिपार्टमेन्टनि साख्रिया गोदानै आनजाद जाफिनसिगोन आरो बिनि एप्लाइ जादोंमोन 2018आव लोगोफोर आरो भेकेन्सिया दंमोन 1900 प्लास दंमोन। दा HSLC HS ग्रेजुवेटफोरनिमोन जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन। दा बिनि फुल अफिसियेल नटिफिकेसन नायफिनदो बेसेबां सेलारि मोनोमोन बेनिफ्राय सिलेबासा मा दङमोन नोंथांमोना नायफिनदो आरो बिनि आनजादा थाबैनो जासिगोन। दा बे भिडिअ खालामनाय जाहोना बेनि लोगोफोर नोंथांमोना जाहाथे मटिभेसन जायो आनजाद होनो थाखाय। दा APDCLनि रिजाल्टआ केन्सेल जाखाबाय आरो गोदानै आनजाद जाफिनसिगोन। बिनिखायनो नोंथांमोना रेडि जादो, नभेम्बर डिसेम्बराव जानायनि लामायाव दङ। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामगोन आरो लाइक खालामगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बेबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव। दा बिदिब्ला जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव, बेनिफ्राय जोङो फुल अफिसियेल नटिफिकेसन नायजोबनोसै। बे जाबाय अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना फैनानै अफिसियेल नटिफिकेसन नायनो हागोन। दा बे जाबाय आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड APDCLआव। दा बेनि एग्जामा जाफिनखासिगोन, डिक्लेयार होखाबाय। दा माब्ला जागोन बेनि अफिसियेल नटिफिकेसन फैथ'वाखै आरो जेब्ला फैगोन नोंथांमोना आंनि चेनेलावनो आपडेट मोनखागोन एग्जाम जानायनि आपडेटखौ। दा बिदिब्ला जों नायनोसै अफिसियेल फुल नटिफिकेसन। दायो बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन। भेकेन्सिया दंमोन 1950 प्लास दं होनना बुंदोंमोन APDCL 2018आवनो ओंखारदोंमोन, नाथाय बिनि रिजाल्टआ दासिमबो आउट जायासै आरो केन्सेल जाखाबाय माखासे केलेंकारि जानायनि जाहोनाव। दायो बयबो एग्जाम होफिननो हासिगोन। एग्जामा अफलाइन जागोन, OMR सिटआव जायो आरो बे एग्जामा गाव गावनि डिस्ट्रिक्टआवनो जागोन। थ' नोंथांमोना अफलाइन एग्जाम होनो हासिगोन जेब्ला डेट एनाउन्स खालामो। दा बिदिब्ला नैबे डेटआ ओंखारदोंमोन 14 आगस्ट 2018आव जादोंमोन आरो दा पस्टआ गोबां दंमोन। एसिस्टेन्ट एकाउन्ट्स अफिसार दंमोन, अफिस कम फिल्ड एसिस्टेन्ट दंमोन, लाइट भेहिकेल ड्राइभार दंमन, सहायक दंमोन। दा बेयाव एप्लाइ खालामनाया बेसेबां क्वालिफिकेसन नांगौमोन नायना लाफिनदो। दा नै भेकेन्सिस वाइस नायदो, बेयाव AA आव दङ भेकेन्सिसा APDCLआव दङ। जोंनि एसटिफ्रा साब्रैमोन, APDCLआव सासे दंमोन, AEGCLआव दंमोन सानै, गासै 7 दंमोन। बेनिफ्राय आनरिजार्भआव 28 दंमोन। बे जाबाय एसे गिदिर लेभेलनि पस्टमोन। दा बेयाव नोंथांमोननानै बेचेलर डिग्री आर्ट्सनिफ्राय खालामनाय जानांगौमोन, बेनिफ्राय पार्सेन्टआ 55 थानाय जानांगौमोन आरो दा बेबायदिनो नोंथांमोना नुनो मोनदों। स' बेनिफ्राय जोङो नायनोसै दानिया माखासे बैसो। दा बैसोआ 21 इयार्सनिफ्राय 44 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायोमोन। दा जोंनि एसटिफ्रा 49 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हादोंमोन। दानिया सेकेन्डआव फैबाय। सेकेन्डआव जोङो बांसिन एप्लाइ खालामनो हादों, इलिजिबल जादोंमोन। बेनो जाबाय अफिस कम फिल्ड एसिस्टेन्ट। दा बेयाव नोंथांमोना नायदो जोंनि एसटिफ्रा 146 भेकेन्सिस दंमोन आरो आनरिजार्भआव 340 दंमोन, गासै 1000 भेकेन्सिस दंमोन। दा बेयाव नोंथांमोना नायदो माखासे डिपार्टमेन्ट दं आरो पस्ट लाइ पस्ट दङ डिजिनेसना। दा जब रेसपन्सिबिलिटिया बेनो नोंथांमोनानै बेयाव मा खालामनांगोन, डिलिभारिं बिल्स खालामनाय, टाइपिं, डाटा एन्टारिं खालामनाय, स्ट'र किपिं खालामनाय, बेबायदि जब रेसपन्सिबिलिटिया बेमोन आरो प्रफाइला। दा बेयाव क्वालिफिकेसना बिदोंमोन 12 पास। दा बेयाव बिदोंमोन 12 पास, HS पास बिदोंमोन बेयाव आरो लोगोसे 3 मान्थ्स कम्पिउटार सार्टिफिकेट नांगौ जादोंमोन। जायफ्रा एप्लाइ खालामबाय नोंथांमोना फाइनालि एग्जाम होफिननो हासिगोन। बैसोआ 18 इयार्सनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हादोंमोन, आप टु जोंनि एसटिफ्रा 49 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो। दा लाइट भेहिकेल ड्राइभाराव APDCLनि ड्राइभार नोंथांमोनाथ' मिथिखागौ कारेन्ट डिपार्टमेन्टआव ड्राइभार थायो। एसटिपिआ 3 दङमोन आरो आनरिजार्भआव 9 दंमोन, गासै 25 दंमोन आरो बेयावबो ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानांगौमोन। मेट्रिक पास जानानै अब्लानो एप्लाइ खालामनो हादोंमोन। LMB एबा HMB थानाय जानांगौमोन। बैसोआ 49 इयार्ससिम बेयावबो हादोंमोन। दा सहायकआव मेक्सिमाम इलिजिबल जादों आरो बेयाव एप्लाइ खालामदोंमोन। दा बेयाव दङ नै भेकेन्सिसा जोंनि एसटिफ्रा 180 दङ आरो आनरिजार्भआव URआव 230 दङ। दा गासैखौबो लानानै 872 दङ आरो बेयाव एप्लाइ खालामबा अनलि 10 पासआनो एप्लाइ खालामनो हादोंमोन। लोगोसे ITI दङब्ला नोंथांमोना वायारमेन इलेक्ट्रिसियानाव चान्स मोननाय जादोंमोन आरो दा बिनिनो आनजादा जाफिनसिगोन। जोबोर मोजां चान्स मोनदों, एग्जामा जाफिनसिगोन आरो आसा खालामो एग्जामा थाबैनो जागोन। बैसोआथ' 49 इयार्ससिमखा जोंनि एसटिफ्रा। बेनिफ्राय माखासे सिलेबासखौ नायना लादो मा फरायनांगोन आनजाद होनोब्ला। दा मस्ट इम्परटेन्ट नोंथांमोना एग्जामखौ मोजां होदो आरो सिलेक्सन प्रसिडिउराव नायोब्ला एग्जामा गासै 100नि एग्जाम जागोन लोगोफोर आरो बे जाबाय OMR सिटआव। बेनिफ्राय दानिया जों नायनोसै दानिया माखासे सिलेबास वाइसआव। दा फर्स्ट वाइस सिलेबास ओंखारदों पार्ट A and B। दा AA आव दङमोन। दा इंलिस दङ, GK थागोन, जेनेरेल एप्टिटिउड थागोन, बेसिक कम्पिउटार नलेज थागोन आरो लोगोसे मेथ्स थागोन।
तो बे जाबाय क्लास 10 स्टैंडार्ड लेवलनि दा गासै 100 नि जाय गासिबो एग्जामा बेनि गेजेराव टाइमिंआ 2 घन्टा मोननाय जायोमोन आरो अफिस कुम फिल एसिस्टेन्टआव फरायनांगोन जीके फरायनांगोन इंलिश फरायनांगोन जेनेरेल एप्टिट्युड फरायनांगोन बेसिक कम्पिउटार नलेज थानांगोन आरो मेथ्स थानांगोन क्लास 10 लेवलनि बेनिफ्राय जीके होनाय लोगो लोगो नोंथांमोना आसाम जीके नायनो बेस्ट जागोन बेयावबो 100 नि दङ एग्जामा तो बेनिफ्राय लाइट भेहिकल ड्राइभार आरो सहायक जेरावबो बेबादि सेम टु सेम दङ नोंथांमोना फरायनांगोन गासै 100 मार्क्स जागोन आरो अबजेक्टिभ टाइप विथ माल्टिपल चॉइसनि जागोन आरो बेयाव एग्जामा नोंथांमोना मोनब्रैनि गेजेराव मोनसे सेलेक्ट खालामनांगोन एन्सारखौ दा बेनो नोंथांमोननि थाखाय मोजां चान्स होनाय जादों दा बेयाव नायदो नै नेगेटिभ मार्किं दङ दा नोंथांमोना बेयाव नुदों दा मोनसे जुदि रं जायोब्ला नोंथांमोना 0.25 माइनास जागोन आरो जुदि मोनब्रै जायोबा बिनिफ्राय 1 मार्क दानाय जागोन थ' बेखायनो नायै नायै एग्जामखौ होबानो जाबाय दा बेनो नेगेटिभ मार्किं दङ आरो बे पेपारा अबजेक्टिभ टाइपनि जागोन माल्टिपल चॉइस टाइपनि जायो मोनब्रैनि गेजेराव मोनसे कारेक्ट एन्सार थागोन आरो जाय कारेक्टखौ होयोब्ला 1 मार्क मोननाय जागोन दा बेनो APDCL आव नोंथांमोना एग्जाम होफिननो हासिगोन तो आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन कमेन्ट खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो हागोन दा बेनोसोमोन नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामदों एग्जाम होफिननो मोनसिगोन बेनिफ्राय आइडि गोमादोंब्लाबो रिकभारि खालामनायनि अपसन फैखागोन मानोना जोबोर गोबाव जाबाय 2018 नि आइडिया बयनाबो खायसे गोमादों दा नोंथांमोना रिकभारि खालामनायनि चान्स मोनगोन बेखायनो जिंगासिनांगौ गैया नोंथांमोना जास्ट फकास खालामदो आनजादनि थाखाय आरो आनजादा मोजां जायोब्ला नोंथांमोना साख्रिया जाना फैगोन APDCL आव